दे बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोनहा अनलाइन अफलाइन टिकेटखौ मोननो हासिगोन आरो जाय बिथांमोनहा अनलाइन बुकिं खालामनो गोसो दं स्क्रिनाव जोङो WhatsApp नाम्बार मोननै होनाय जागोन बेनि गेजेरजों नोंथांमोनहा अनलाइन बुकिं खालामबानो जाबाय Hello everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामदों बयबो मोजाङै दं इसोरनि आंबो मोजाङै दं ओमफ्राय जोंहा नैबे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा माखासे भिउवार्सफ्रा नङासै लोगोफोर सो आं बुंनांगौ बाथ्राया बेसो जादों जोंहा बेंगलराव बड' मुभि नुनो थांगासिनो दङ थैसोम 2 ओरैबायदि गोग्गाथाव दिनै जोंहा जोबोद रंजाथाव नङासै दिनै जों मालाय रायजोआव थानानैबाबो मालाय जायगायाव थानानैबाबो जों बर' फिल्मखौ फेसिलिटियाव नुनो मोनगासिनो थांगासिनो दङ 22 सेप्तेम्बराव बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायबानो जाबाय आं इन्ट्रोडक्शनखौ एसे होबाय ओमफ्राय भिडिअनि बे क्लिपखौ नायबा बुजि मोनगोन नोंथांमोना अन्नानै नायबानो जाबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट' खालि जोङो बेंगलरावहाय बड' मुभि दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों दा बे सावथुननि मुङानो जाहैबाय रायजोफोर थैसाम 2 दा डाइरेक्टर प्रडिउसार आरो एक्टर रबि नार्जारी बिथां आरो लोगोसे गेमस्रि दैमारि बिथांमोनहा गावसिनि जे सावथुन बेखौ बिथांमोनहानो बेंगलरावहाय जे दिनाव दिन्थिफुंगोन बे दिनावहाय गासै नायगिरि रायजो राजाफोरजों मिट खालामफैगोन दा बे मुभिया आगस्ट दाननि 30 अक्ट' खालि बियो रिलिज जाबाय जोंनाव आसामावहाय दा बिनि उनावहाय जोङो बेंगलरावबो जोङो माने दिन्थिफुंनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों दा बिनिखायनो जोङो दिनै डिक्लेयार खालामनो सानदों जोंहा टिकेटखौ बानायफुंबाय दा बेखौ जोङो अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनिसिम जोङो दैथायहरनो थाखाय थि थांखि लादों दा टिकेटनि बेसेनखौबो जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो सानदों टिकेटनि बेसेनखौ जोङो 500 रुपिस बानायनाय जादों रायजोफोर दा नोंथांमोनहा WhatsApp नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोनहा अनलाइन बुकिं खालामनो हागोन आरो अफलाइनबो बुकिं खालामनो हागोन आरो मोनफ्रोमबो एरियायावहाय नोंथांमोनहा बे टिकेटखौ अफलाइन मोननो हागोन दा आं बेखौनो खावलायनानै जोंनिनो सो गाइस आं बुंनो साननाया बेनो जाहैबाय जोंहा थैसाम मुभि बेंगलराव नुनो मोनगासिनो दिनै जों मालाय जायगायाव थानानै बेफोरबायदि मुभि नुनाया जोंनि थाखाय जोबोद हेपि आरो गोजोनथाव बाथ्रा नङासै लोगोफोर बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जेसेबांखिनि बेंगलराव बर' रायजो राजाफोर दङ ओमफ्राय दिनैनिफ्रायनो स्टार्ट जाबाय नैबे टिकेटआ थैसाम 2निया नायनो गोसोबा जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनाव दहायसो पस्ट खालामदों आंबो बेखौ नुनानैसो मिथिदों नङाब्ला मिथियाखैमोन जेबो खौरां गैयामोन बिसोरखौ पस्ट नायनायावसो आं दहाय मिथिनो मोनदों ओमफ्राय पस्ट नायनायाव 22 सेप्तेम्बराव दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय टिकेटआ बुकिंआ अनलाइन बुकिंआ ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार दंखायो बिसिनि भिडिअ नायबा नुगोन आं दा डिसक्रिपसनाव होगोन माबाखौ कन्टेक्ट नाम्बारखौ ओमफ्राय आरो नैबे आसा खालामो नोंथांमोना बयखौबो लोगो मोनगोन आरो जोंखौबो लोगो मोनगोन आरो माखासे सुबुंफोर दङ गिदिर गोलावफोर माखासे एक्टर एक्ट्रेसफोर बिसोरखौबो मिट आप खालामनो हागोन लोगो मोनगोनखौ आंबो आसा खालामबाय फैबानो जाबाय आरो बेंगलराव जेसेबांखिनि बर' रायजो राजा नोंथांमोन दं दिनै बे भिडिअखौ नुदोंबा ओमफ्राय फैबानो जाबाय आरो जोंनि बर' सावथुनखौ जोंनो आवगायहोनो जोंनो हायो जोंनावनो पावार दङ जोंनो दिनै टिकेट दानना नायबा बिसोरबो आवगायलांगोन थिग बिदिनो जोंबो सापर्ट होबासो बिसोरबो आवगायलांगोन थिग बिदिनो जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना गासिबो फैबानो जाबाय लैहोर स' लोगोफोर आं बांद्राय गोबावबो बुंनो सानला ओमफ्राय नै आरो लकेसनखौ ट्रेक माबा खालामाखै दायो टिकेट बुकिं खालामहरब्लासो मिथिनो हागौ नोंसोरबो कन्टेक्ट खालामनानै ओमफ्राय सोंहरबानो जाबाय टिकेट बुकिं खालामबा लकेसनाव अबाव जागोन होमबाना मिथिखागोन टिकेटआवनो मिथिनो हागौ आंबो खालामनाय जायाखै बुकिं ओमफ्राय आंबो खालामगोन आरो स' लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लाभ इउ टु अल गाइस बाय बाय